खोथायाव बुंनो थाङोब्लाथ' दा गोजौ लेभेलनि जाख्ल'नायखौथ' आरो मा बुंबावनो बेखौथ' मिथिखाबायानो दा दिनै गाहायावबो जि रोखोमनि दुर्नीति आरो बे दुर्नीतिखौ एकदम पलिटिकेल मोनसे सिन्डिकेट अल बिटिसि एरिया सेम फर्मुला सेम पलिसिजों बिथांमोना PMAYआव मोनसे सन्त्रासबाद माने सृष्टि खालामदों राजनैतिक सन्त्रासबाद आरो बिथांमोना गोरिब दुखिया मानसिफोरनिफ्राय बिथांमोना सोबख्लुनानै जादों दा मानो होनना बुंब्ला जे दिनै BPFनि सोद्रोमाफोरखौ BPFआव थायोब्ला PMAY न'खर दाननाय जागोन PMAYनि जिथु सुबिदा बेखौ मोननाय नङा अरुणोदय आसनिखौ मोननाय नङा माबारै जोंनि UPPLआव UPPLआव हाबोब्ला अरुणोदय आसनिखौबो मोनगोन बेबायदि प्रलोभन बुंनानै गोरिब मानसिफोरनि गोसोआव मोनसे सन्त्रास मोनसे सृष्टि खालामदों आरोखि मोनसे साप्रेस माने जबरदस्त मोनसे राजनितिक माने सन्त्रास बेखौ खालामगासिनो दं थेवबो हाया जोंनि BPFआ गोख्रों गोसोजों गाबथानानै थादों आरो गोसो गाबथानानैनो थाबाय थागोन आरोखि दा बिसोर जिथु नैबे PMAY न' लुनायनि सायाव बिथांमोना अल आसाम मोनसे मडेल ड्रयिं इस्टिमेट आरो न'नि मोनसे मडेल दंखायो आरो बेबादि न'खौनो गथाय आसामाव लुनांगौ आरोखि दा बिटिसि एरियायाव बे न' लुनायनि माबाखौ फल' खालामाखै बरंस मोनफ्रोमबो PCDCनि चेयारमेनफ्रा एखे मेम्बारफ्रा एखे राजनितिकरन खालामनानै जिथुनाखि उन्नति गोरिबफोरनो मोननांगौ होनांगौ बे जिथुनाखि PMAY न' बेखौ लानानैबो बिथांमोना राजनितिक खालामदों आरोखि दा नुबाय जे बिथांमोना 10 mm रडजों बिथांमोना पस्ट होनांगौ 10 mm रडजों मोनब्रै रडजों बिथांमोना फाक्का जिथु माने थाइ भीम होनांगौ थाइ भीम होआलासेनो बिथांमोना न'खौ लुबाय थादों दा बेनिफिसियारिफ्रा आपत्ति खालामबाबो बिथांमोना बायदि रोखोमनि खोथा बुंनानै बिथांमोना एसे गोसोआव नांथाव खोथा बुंनानैबाबो खामानिखौ मावबाय थादों आरोखि दा 10 mm रडजों बिथांमोना पस्टखौ होनांगौ 10 mm नि जायगायाव बिथांमोना 8 mm रड इउज खालामगासिनो दं आरो माने थाइ भीम होआब्ला बे न'आ बोरै माने थानांगौ जाखो थाइ भीमखौनो होआखै दा माने बेबायदि मोनसे माने ड्रयिंनि बाहेरायै बिथांमोना जिथु खामानि मावबाय थादों आरो बे खामानि मावनाय जायफोर बेनिफिसियारि न' मोननाय बे न' मोनग्रा बेनिफिसियारिफोरनिफ्रायबो बिथांमोना 5निफ्राय 10,000सिम फैसा आदाय खालामदों एग्रिमेन्टनि नामाव बेंक एकाउन्ट खुलिनायनि नामाव फैसा उइथड्र खालामनायनि नामाव बिथांमोना 5-10,000 थाखा एक्सट्रा गावनि सिपिनिफ्राय गावनि फैसाखौ मेम्बार चेयारमेननो होनांदों आरिफ्राय जिथु OSनि फैसा बे OSनि फैसाखौबो चेयारमेन मेम्बारा माने जब कार्डआव बख'नानै बिसिनि फैसाखौबो बिथांमोना दा लांनानै जागासिनो दं बे 95 दिननि थाखाय 95 दिन 229 थाखा पार डे जिथुनाखि OS बेनिफिसियारिफोरनो होयो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बे फैसाया 21,000 21,500निबो बारा जायो बे 21,500 फैसाखौबो बेनिफिसियारिया गरसेबो मोनाखै बेखौबो कमप्लिट चेयारमेन मेम्बारफ्रा लाना थांजोब्बाय खुनु धरनर इन्जिनियारफोरनि गाइडलाइनाव खामानि मावाखै बिथांमोना राजनैतिक क्षमता गावसिनि सरकार पावार जोंनाव पावार दं जोंनोलाय मा इन्जिनियारनि खोथा मथे जों मानो सोलिनो अफिसारनि खोथा मथे जों बिटिसिखौ जों सालायो नामा गावसिनि गोसो मथे खेयाल खुसि मथे दिनै बिटिसिखौ सालायगासिनो दं रावनिबो खोथाया सोलिया दा रायजो राजानि खोथायाबो सोलिया संबिधाननि भाषायाबो सोलिया दा संबिधाननिबो भाषाया सोलिया दा संबिधाननि भाषाया जुदि सोलियोब्ला
बिटिसि एकर्डनि MOUनि मथे जोङो बिटिसिखौ 15 बोसोर जि रोखोमै सासन खालामबोबाय जि रोखोमै गावनि आखायाव क्षमताखौ लानानै जि रोखोमै सालायबोबाय दिनै बेबादि क्षमताखौ गावसिनि आखायाव मानो लानो हादा क्षमताया बारायनांगौसो क्षमताया खिन्थु खमायलांगासिनो दं खुनु माबायानो गैया नीति गैया नियम गैया प्रमद बर'आ जेखौ इच्छा जादों बेखौनो NGO टाइप बादि सालायगासिनो दं बे NGO टाइपआव सरकारा सालायजायो नामा सरकारा आलदा NGO आलदा नङा होमबा दा बेखायनो गावसिनि गोसो मथे प्रमद बर'आ बिटिसिखौ सालायगासिनो दं बेवहाय खुनु नियम नीति संबिधान माने देशनि रुल नियम नीति डिपार्टमेन्टनि जिथुनाखि एस्टिमेट बिथांमोननि रुल्स मोनसेबो सोलिया दा नोङो गामि गामि माने ओनसोल गासिबो चेयारमेनफोर मेम्बारफोर माबायदि जाख्ल'दों जाख्ल'आ बेखौ आरो दुनाय बुंबाय थानांगौनि खुनु प्रयजनानो गैया दा माने भक्तभुगि काइन्ड अफ फैलार एग्जाम्पल अफ फैलार सरकार नङा होमबा बिथांमोनहा इच्छाबो गैया आरो इच्छा जानानै खामानिबो मावनो हाया आरो मावनायबो नङा बे जाहैबाय फैलार प्रमद बर'नि मोनसे फैलारनि एग्जाम्पल आरोखि जोंनि समाव जेसेबां भेकेन्सि पस्ट दङमोन SIO स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनाय जादों आरो SIO मोननाय लोगो लोगो इन्टारभिउ फाथिदों आरो फिलआप खालामनाय जादों उनावहाय SIOनि क्षमताया प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो होनो हानाय मोनसे आरो गोदान मोनसे MOU जाबाय आरो सेनियर मोस्ट अफिसार माने प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो SIOखौ फाइनेन्स क्लियारेन्सखौ होनो हायो प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो SIO होदों आरो जोंनि CSBआव इन्टारभिउ लानानै लोगो लोगो थिसननाय जादों खिन्थु बिथांमोना दिनैहाय बै CSBखौबो BPFनि CSB होननानै BPF सरकार बानायनाय CSB होननानै बिथांमोना बेखौबो सिफायनानै लादों आरो दिनैहाय बिथांमोना गोदान CSB बानायनांगौ गोदान CSBखौबो बानायना लानो हायाखै जुदि CSBआनो गैया बै भेकेन्सि पस्टनि एगेन्स्टै बिथांमोना मा इन्टारभिउ फाथिनो हानो इन्टारभिउ फाथिनायनिबोथ' नियम निथि थायोना बिथांमोना नीति नियमबो गैया आरो इन्टारभिउबो फाथियाखै आरो भबिष्यतआव इन्टारभिउ फाथिनानै जे साख्रि सोनो हागोन बेखौ जोङो खुनु आसा खालामनो हाया आरोखि उद्देश्यआ बेनो जे जोंहा दोलोनि जिथुनाखि मेम्बारशिप रिनिउवेल गोबाव सम जायाखैमोन दा बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय 31 डिसेम्बरनि गेजेरावनो जोंनि जिथुनाखि मेम्बारशिप रिनिउवेल आरो निउ मेम्बारशिप ड्राइभ बेखौ जोङो फोजोबनो थाखाय मेइन उद्देश्यआ बे आरो बे मबिलाइजेसननि गेजेरजों जोङो जोंनि दोलोखौ एसे शक्तिशालि खालामबावनो थाखाय बे मबिलाइजेसनखौ जोङो खालामनाय जादों आरोखि दा दोलो हिसाबैथ' एकदम बयनिख्रुइबो साबसिन पजिशनाव दङ दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट BPF दोलोजों रावबो फेर फाथिनो हाया गुबुन राजनितिक दोलोआ खुनु फेर फाथिनो हानाय माने रावहाबो पजिशन गैया दा जोंनो हायेस्ट जानानै दं स्ट्रं जानानै दं आरोखि जायफोरखौ BPFनि सोद्रोमा होननाय बुंनाय जादों बे जाहैबाय मेकिंसो खुनु BPFनि सोद्रोमाया UPPLनि दोलोआव जइन जाया सोरबाया जुदि जइन जादों आर'नाइ गानहोदों बिहु गामसा गानहोदों BPF होननानै बुंदों बिसोरो जोंनि BPFनि सक्रिय माने सोद्रोमायानो नंखाया जोंनि खुनु सक्रिय सोद्रोमाया जोंनि BPFनि सोद्रोमाया UPPLआव थांबाय जों मानो UPPLआव थांनो UPPLआव मानो थांनांगौ जोंहा UPPLआव थांनांगौनि खोथायानो गैया दा गतिके जोंनि BPFनिफ्राय जुदि थांदों होनोब्ला बे नंखाय माने साजायनानै गावसिनि UPPLखौ सास्टेन जिथु माने देखायनो थाखाय सास्टेनेबोलखौ देखायनो थाखाय बे मोनसे नाटकसो आरोखि
आरो बे नाटकआ जाफ्लाबाय थायो बिसिना खालामफ्लायबाय थायो बेखिनि